बेहाय सात बोलि होनाय जायो। सात बोलियाव गिबियावनो बोरमाखौ होदो। सरि नबलिसो नबलि होनाय जायो बेहाय। नबलि होनाय जायो नबलि होनाय जायो बेहाय। सात बोलि नङा नबलिसो नबलि होनाय जायो। नै गिबियावनो बोरमाखौ होदों नै। बोरमाखौ दानस'बाय बोलि होबाय बे खर'खौ भितराव लांगोन आरो जों मन्दिराव लांगोन ओमफ्राय बेखौ गारना हरबाय। बेनि उनाव नैबे हांसो हांसोखौ होबाय खर'खौबो भितराव लांगोन। बेखौ मोदोमखौ जाय बोलि होदोंमोन बे मोनगोन आरो बेखौ लांनो मोनगोन नोंजों गारहरबाय। मोननै थांबाय बोरमा थांबाय आरो हांसो थांबाय। दा नैबे फारौ जरासे थाम नाम्बाराव गोलैबाय मोनथाम थांबाय। बोरमा हांसो फारौ थांबाय। दा बेनि उनाव होगोन नै खुमब्राखौबो होगोन बे 4 नाम्बाराव फैबाय। नाम्बाराव खुमब्रा बेखौ मालिक जायबा बोलि लाबोदोंमोन बिथाङा मोनगोन। बेखौ गसायनो लाङो खर'खिनिखौ। ओमफ्राय नैबार 5 नाम्बाराव फैगोन खुसेरनि बोलि। खुसेरखौ बोलि होगोन नैबे होबाय बेखौ मालिकआ लांगोन। नैबेखौ गसायनो आइ दुर्गा मानो। ओमफ्राय बेनि उनाव नै 6 नाम्बाराव जाबाय थास' नैबे थास' बिफां बेखौ होबाय। दा बेखौ मालिकआ लांबाय बोलि होदोंमोन बेखौ लांगोन। ओमफ्राय बेखौ आइ दुर्गा मानो। बेनि उनाव थालिर 7 नाम्बाराव थालिर बिदां नैबे बोलि होबाय बेखौबो बेखौ लांगोन बोलि होगिरिया। आरो बेनि उनाव बेखौ गसायनो आरो फैबावदों नारें 8 जाबाय। 8 बार आसलथे आंनिया भुल जादों 7 बोलि नङा 9 बोलि। दा नै 8 बार बोलि जाबाय 8 बार जाबाय। नैबे लास्ट बेयो 9 बोलि होनना बुङो। आं 7 बोलि होननानै बुंफ्लांदोंमोन बे आंनिया गोरोन्थि जादों। नाथाय 9 बोलि आरो 9 बोलि। नैबे गयखौ होगोन। दानि नारेंखौ होखांबाय। ओमफ्राय नैबे गय बिदां बेखौ होगोन आरो 9 बोलि होननानै बुङो। नैबे होबाय बेखौ बोलि लाबगिरिया बेखौ आरो गसायनो जोब्बाय। जायबा बोलि होनायखौ नै गसायनो लांबाय। जायबा बोलि लाबदोंमोन बिथांनिया कमप्लिट जाबाय आरो 9 बोलि 9 बोलि 7 बोलि नङा बे। जों खुलुमबाय दोङो।